So welcome लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव थ' लोगोफोरजों दिनैनि बे भिडिअआबो आलायारननि सोमोन्दैनो जागोन आरोना मानोना आं गावखौनो एसे डाउट जानानै दङ बे बोसोराव जोङो आलायारन फिल्मखौ नुमारसिगोन नामा बे आलायारन फिल्मखौ बेखेवनाय जाबाय नामा बेबायदि जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा बुंनाय बायदिब्ला आरो बिथाङा बबे मोनसेखौ लानानै बुंदों आं बारा बुजिना मोनाखै आरो एसे डाउट जादों ना आलायारनखौसो बुंदो ना गुबुनखौसो बुंदो बेबायदि जाना दं आं माने आंनि बादिब्लाथ' माने बांसिनानो आलायारनखौसो बुंदो होननानै सानना लादो आरो बिथाङा एबा सारा मा बुंदों नोंथांमोना खोनायाखैबा नोंथांमोना बे भिडिअ खोनासंनो हागोन आं नोंथांमोननो क्लिप देखायना होग्रोनि नायनो फैग्राफ्रा अननानै रावबो जाहाथे मबाइलजों खेबा मानोना बे जोंनि हारिनिनो प्रपार्टि जाबाय नालाय दा बेखौ माखासेखौ जोङो लाखिनांगोन आङो बेखौ खावलायबाय थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दायो खोनाबाय नङा होनबा जाय नायनो फैदों बिथांमोनखौ बुंदों आरो माने नायनो फैदोंबाबो नायनो हागोन ओमफ्राय माने मबाइलजों खेबनो नाङा बेबायदि खोथाखौ बुंदो मानोना बेयो जोंनि हारिनि मोनसे प्रपार्टि बेफोरबायदि बुंबाय आरो नंगौबो नालाय ओमफ्राय दा बेबायदि खोथाखौ बुंदों आरो बेखायनो आं दा बेखौनो आलायारनखौसो बुंदो होननानै सानना लाबाय ओमफ्राय दा बेखौनो माने सोरबा नायनो फैग्रा खेबखोना माखो फाथा मोनाखै आरो बेफोरबायदि मबाइलजों खेबनानै बेफोरबायदि आगारनानै होदों गावबा गावनि रायलाय आंसो सानदोंमोन ओइ आइया माबोरै दं थोदे नायदो थाङा हा थांफानो हाया होमबा नै स' लोगोफोर नैबे ससेया आलायारन थियेटारनिसो दै नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायबानो जाबाय आरो नायनायनि गोसो होबाय आं जेबो बुङा थ' बिदिब्ला जागायबाय